दा आङो खैलामैला बाजारावहाय माखासे नै ओरैहाय लोगो मोनलायबायना सानथालिफोरखौ ना बाजैमोनखौहाय आरोखि ना से हिली मस मिनाया आपे तुलारे बाफ्ला मिनाया आच्छा नै माबा माबि बायदो आरोना बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना सासे आदाया नैबे आसि मोनबाखौ लानानैहाय मोनसे थुलुना होदोंमोन दा बे आदाखौ आङो दिनै फाइनालि खैलामैला बाजाराव लोगो मोनदों ओमफ्राय आङो बे आदाखौहाय मा गामिनि मा नाम बेखौहाय डिटेल्स खोन्थानाय जायाखैमोन दे दिनैहाय आंनि भिडिअनि दारै गासैखौबो मिथिजोबगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे आदाया नेपालाव थांनानै मा जाहैदों मा खारननि थाखाय जोंनि बे बड'लेण्डआव फैफिनखो नैबेखौबो आङो सोंगोन दे जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांबानो जाबाय आरोखि दा आङो आदानिफ्राय माखासे खोथाफोरखौहाय मिथिनानै लानि दे दा फाइनालि आङो नै आदाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय आदानावहाय मिथिनानै लानोसै आङो मानि थाखायहाय बड'लेण्डआव फैफिनखो ओमफ्राय आदाया मा गामिनि मा नाम गासैखौबो गावनो खिथाखागोन आरोखि ना मस्ट कमेडियान डायलग होयो दै बियो ओमफ्राय फुरा डान्सबो मोसायो बियो प्रयजन जायोब्ला माने बेखौहाय इनभाइट खालामनो हागोन आरोखि लिंहरनो हागोन गिबिसिनाव आंनि मोजांसे खोथा बुंनायखौ बे भिडिअ नायग्राफोरनिसिम आङो गोजोननायखौ आं जासिहरबाय आरो नोंथांमोनखौ आङो नैबे चिराङाव फैनायजों लोगोसे नुनायखाय आङो नोंथांमोन बयखौबो भिडिअ नायग्राफोरखौ आङो आंनि गोथार गोसोजों आं नोंथांमोन बयखौबो आङो नाजावनानै लाबाय बेनो जे आंनि बे चिरांखौ दुखु मोननानै थांनाय जाबाय बेखौ नोंथांमोना फुरा मिथिखाबाय नाथाय आङो सिक्किमाव थांदोंमोन सिक्किमाव थांनायावबो दिनैहाय जोमैनि फ्लागजोंहाय दिनैहाय बाना जाबाय बे खार'नै आङो फैफिननाय जादों आरो आगुबो बांग्रि मावदों बे खार'नै आं बेखौ गोसोआव नोजोर बोनानै आं गोसोखांनानैहाय फैफिननाय जादों गिदों माने बांग्रि मावनायखौ नुनानै दैबानाखौ नुनानै गिदों आरो बेखौनो आङो चिरांखौ गोसोखांनानै फैफिननाय जादों दासिमबो आं बावाखै बर'फोरखौ अनगासिनो दं नाथाय बेबायदिनो जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जाया आरोबाव फैबावगौ इलेक्सना नैबे समावबो जाहाथे गावजों गाव नारा नाथा समयसाफोरखौ जों जाया बेखौसो आं खावलायनो होननानै फैफिननाय जाबाय बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे गावबागाव जेरेखम बे आसि मोनबा जों जेरेखम आं एगजामपोल होदों बे एगजामपोल बायदि जों जाहाथे जिउ खांनो हायो थासारि हिसाबै जोङो बे सिमा हालामायाव बे चिराङावनो जों थांनानै थानो हायो बे आसि मोनबानो जाबाय मानसिनि माने गियानफोर दंखायो बेवहाय बे गियाना आंनावबो दं सोरनावबाबो दं बयनावबो दं आरो दा बेबायदि जोंनावहाय थायो आरोखि बेखौनो आङो बे उदाहरन हिसाबैहाय आङो बे आसिनि थुलुनाखौ भिडिअ खालामनाय जादों दा आंनि मुङा बेनेडिक्ट नार्जारि आरो ओमफ्राय गामिया जाबाय लखिपुर फाथाबारि बेनो आंनि मुङा ओमफ्राय आङो सानो जाहैबाय जोंनि बर'नि पलिटिकेल हान्जाफ्रा जाहाथे खौसे जानानै मावोब्ला इलेक्सन गेलेयोब्ला जों ओरैबायदि नुहुरदों आङो नुहुरदों आरो माने जौगाथायखौ मावलांनो हागोन आरो जोंनि हालामाखौ दिनै गुवारै दैदेनलांनो हागोन गुबुनफोरखौ नांलायनाय नङा होननानै आङो बेखौ सानहरदों आरो बर'आनो सरकार दानानै दैदेनलांनो हागोन होननानै आङो बेखौ साननाय जादों आरो ओमफ्राय लोगोफोरनो जायफोरनो दख'ना नांगौ ओरैबायदि मोजां फैदोंना नै बायजोबनो लुबैखायो आरोना नै फुरा बायो मानसिफ्रा नै बायदों नैबे बाजैनि दखानाव आरो खैलामैलायावनो बेबायदि मोनसे न' गोलावआवहाय फानो नै ओरैबायदि बजायल' आरोना दख'नाया नै मा साइसनि नांगौ दंजोबखायो दा बाजै ने औ फुरा दंजोबो आरो नै नै बेयावबो दै नै नै बेयावबो एभेलेबेल दंजोबखायो दा बाजै ने मा साइसनि नांगौ ने दा लांफैनो हागोन आरोखि नै खैलामैलायाव टाउनाव थांनाय नांगौ प्रयजन गैया मानो होनना बुङोब्ला लामायाबोथ' दा थिग नंखाया दा बेनिखायनो नांगौ मानिखौनो बेयावनो मोनजोबो आरोना नै खैलामैला बाजारावनो ओमफ्राय नैबेयावहाय माबा माबि बुस्थु फानदों आरोना नैबे हन्डा फिसा आरोखि माने गोजौआव गाखोना हाग्रा ना मा जाखोलै बेथ' लाइनजोंसो हानांगौ जायोना ने औ ने आदा ओइ आदा बेखौ माबायदि हायो हन्डा फिसाखौलाय माबा कारेन्टजोंसो माने दंफाङाव गाखोनो हाजाया होमब्ला ने
दंफाङा न' खाथियावनो गाखोजागोन ओइ थारबो लांबाय हायबाय आदसा बेबायदि आरोखि नैबे बुस्थुआ माने मोजां दंफां दालाय मा दालाय हाख्लानो मोजांमोन ओमफ्राय लाइननि थाखाय प्रयजन जाबाय आरो ओमफ्राय आदा बे दखानफोरजोंहाय सोलिनो हायो दा न'खरफ्राखौ सोलिनो हायो माने जोंनि बर'ने जानो एसे बारा नालाय ना बेदर दैलि जायो नालाय दा बेनिखायनो बर'फ्रा ना बेदर जायो जे प्रेसार जानानै थैजोबखानायसै जानोबो नागारखा बेबायदि आरोखि ने ओमफ्राय नैबे मा होनदों एन्जर साग्रा माबायदिथो सायोखौलाय एन्जरनाखौ ना गोरान खानांगौ नै बेवहाय ना गोरान खादो ओमफ्राय बे ना गोरानखौ एसे अना बोलान बारा थाया सिङाव थाबाय बुस्थुआ सिङाव थाबाय दा बेबायदि आरोखि बियो ओमफ्राय बेसेबां फानो आदाखौ बेखौ दा 120 थाखाल' 120 थाखानिनो फानो आरोखि नैबेयावहाय हाबनानै थायो एन्जरा बेबायदि आरोखि फरमुलाया ओमफ्राय बाव मोननो जाहैबाय रोदा रुदु दंफां लाइफांनि मुलि आरोना ओरैबायदि मोजां नै उन्दैफोरनि थाखायबो बिराद मोजां मोनो नैबे मादैनाव आरोखि ने मादै दा फुरा मोजां आरोखि मुलिफ्रा नै दा खैला मैला बाजारावहाय आरामसे लांनो हागोन आरोखि उन्दैफोरनि थाखायबो मुलि दङ नै ओमफ्राय नैबे सखा बिदै जाहैबाय ने मादै सखा बिदै दायो दुंब्रुनिया बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबे मा होनदों थफ्लाया आमाय मोननायनि गोरबो सावनायनि ने बा गोरबो सावला मा जायो एसे खिथाना हगारदो दे गोलोमो गुसु गथ'फ्रा गाबख्रुबाय थायो ओमफ्राय बिदि खाफ्रा दुब दुब सौबाय थायो आरो ओरै मिथिया ज्रेद ज्रेद हामलांबाय खर'ल' लावदुम जालांबाय बिदि आरोखि दंफां लाइफांनि ओरैबायदि मोजां मुलि आरोखि बेयावहाय